सिमेन्ट सापरि समखं सनापुर गामिनि हेमन्त नार्जारि मुंनि सासे 12 बोसोर बैसोनि फरायसाया गोमानानै दं, नख'रनि सुबुंफोरा फोरमायदों। सिमेन्ट सापरि हालामनि समखं सनापुर गामिनि 12 बोसोर बैसोनि हेमन्त नार्जारिया मैया फुंनि 11 रिंगायावनो न'निफ्राय हारसिङै साइकेल सालायना ओंखारलांनाया न' फारसे मोनफैफिनाखै। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला नैबे 6360224559 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो थाखाय नख'रनि सुबुंफोरा खावलायहरदों। जेनेबा मैयाथ' ओंखारलांदों मानसिया, ओमफ्राय फैफिनगोन होननानै आसा खालामबाय थादोंमोन, नायबाय थादोंमोन आरोना। ओमफ्राय दा मानसियाथ' गैया नालाय, ओमफ्राय दा बिदिनो माबायाव हेगारनाय जासिगोन आरोना। हेगारदों रायजोफोरा सोरबा नुनानै बा हमनानै दोनदोंबा फन नाम्बाराव जेनेबा कल खालामनानै खोन्थाहर, जों लायगोन आरो हमनानै दोननांगोन आरो मानसिखौ। नामा मा नाम बेना? नामा महन्त नार्जारि, हेमन्त नार्जारि। गामिया जाबाय सनापुर। बेखिनियानो आरोना। रायजोफ्रा हमनानै दोननानै खोन्थाहरनांगौ जेनेबा। 11ता बाजियाव मानसिया ओंखारलांदोंमोन, माब्लाबाबो फैबाय थायो, फैबाय थानायखाय माने फैगोन नंबाय, ओंखारफैयाखै मानसिया। मा नाम बेना? बेना नामा हेमन्त नार्जारि। बैसोआ 12आव हाबबाय। फरायदोंमोन। एलपिनिफ्राय गलांबायमोन एमइआव। ओमफ्राय दा मोनोबा बे फन नाम्बाराव खोन्थाहर आरो। गामिया नोंसिना? गामिया समखं सनापुर। नोंनि मा जायो? आंनि फिसौ। फैफिनगोन सानबाय, ओमफ्राय दा फैफिनाखै आरो। बबाव थांदों बबाव मादों दा नागिरना मोनाखै। सिमेन्ट सापरिनिफ्राय अरुण ब्रह्मनि रिपर्ट, NBT लाइभ।